Hello guys, good morning. Welcome to my YouTube channel SP Motovlog. Ang dini mane Borbeta थांदो Borbeta Medical गामिनिनो सासे आबै बेखौ लांदों आरोना एसे लोमजागासिनो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. स' गाइस आं दासो मोनफैबाय आबैलानाव. So guys, आङो दा बरपेटा मेडिकेल मोनफैबाय. गारिखौ पार्किं खालामनानै दोनैबाय आरोना. एसे गोजानाव जायो पार्किंआ, भितराव पार्किं गैया. आं थाबायना थांगासिनो. मेडिकेला नैबेनो. स' नोंथांमोना नायलांबाय थादो. बेनो जाबाय बरपेटा मेडिकेल. रं साइडसोबो जाबाय माथो एसे. आयौ गाइस, आं दा मेडिकेलाव हाबबाय. ini adalah Borbeta Medical segederan ang budbar fैखांबाय आरोना दिनैल' नङा सिगांबो बुहुद फैबाय बे मेडिकेलाव. जाम नांलायदों. मास्क गैयाबा सिङाव हाबनो जाहैबाय. ओमफ्राय आंजों जाय फैफादों बिसोर मास्क लाना दोनखाबाय आरोना आंनि थाखायबो. गाइस बेनो बरपेटा मेडिकेल केन्सार. बबे बिसोरलाय बबाव हाब्बाय सिङाव? सासेल'सो नुगोन नामा दानिया? ओमफ्राय गोदान ना गाइस दा बेमारिजों सासेल' हाबनो मोनो होनो मेडिकेलाव. बाहेरायाव नेथ'नांसिगोन आरोना. ओमफ्राय गैया. हा गारिखौ ओरै पार्किंआव दोनहैबाय आं. एसे गोजानाव, खाथियाव गैया, पार्किं गैया. बेनो आरोना बरपेटा मेडिकेला. स' गाइस दिनै खामानिया जायासै आरोना जोंनिया. नेक्स्ट माने 16आवसो डेट होबाय आरोबाव आगस्ट'नि. आरो नेक्स्ट बार फैफिननांसिगोन. बाय गैया मा बुंबावनो आरो. मेडिकेलनि खामानिया बिदिनोसै आरोना. दा आं गारिखौ लांफैबाय. दहाय फैनायाव लामायाव खालामबोनाय जायासै. गारि सालायबाय नालाय एसे दिगदार जानायखाय ब्लक खालामबोआसै आङो. दा थांनायाव एसेमान खोन्थिलांगोन आरोना लामाखौ माबायदि. स' आं गारि स्टार्ट होनोसै. भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङो. वाव क्या गर्मी है भाई, बहुत गर्मी है यार. स' गाइस आं दा थांसै. दा दसे उनाव लोगो मोनफिनलायगोन.